हेलो एवरीवान खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दं। लोगोफोर दिनै जोंनि मोनाबिलिनि आलासि फैनो नागिरदों बिनानाव बेवाइ, ओमफ्राय दायो नै दाउ सिथारदों। नायलांदो लोगोफोर, दाउखौ देखायलांबाय थानोसै। ओरैजाय नै लोगोफोर दै फुदुंगासिनो, ओरैजाय आयं दं, ओरैजाय बोराय, ओरैजाय नै बाबु, नै दाउआ नै दाउ हमखाबाय, दा मोनायाव जानो सिथारनोसै। नायलांबाय था लोगोफोर, नै आंनि फिसाज्लाया सिथारनोसै नै लोगोफोर दाउआ गोदागासिनो बोराया दायो नै नायलांबाय थानाय लोगोफोर, दाउआ नै नुदोंना नै दाउसा फिसाल'ना बारा गिदिर नङा। नायलांबाय थादो लोगोफोर, गोदाबाय थादों। नै आंना फिसाज्लाया खारबो देरलायबाय नै, जा दुस्थ'खा। ओइ दङ फंबाय। नै लोगोफोर आंनि बेदर एवनाया मोनबाय। आं फार्स्टनिफ्राय देखायलायाखिसै, लास्टनिखौल' आं नोंथांमोननो ससे देखायबाय लोगोफोर। नै नायदो, नै मोनबाय, नै नुदोंना लोगोफोर? संख्रियाबो नांबाय, बानलुआबो ज्रोम जाबाय। दायो आङो खांनोसै लोगोफोर। नायदो, नै खांना दोनदों लोगोफोर, खोबना दोनबाय। नै लोगोफोर ओंखाम जागासिनो आङो दायो लोगोफोर, नै ओंखाम जादों। ओरै नै बाहेरायाव बिनानाव बेवाइमोन दङ, ज'नो बाबा मोनजागासिनो। नुदोंना लोगोफोर? नै आंबो जागासिनो नै लोगोफोर, नै बेदरा नै जादों। नै जाखांबाय लोगोफोर, आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै।